फैफिनबावलायबाय दिनैहाय खनसेबाव आरोबाव दा बे स्क्रिन होबाय थानाय बे प्रिमि ब्रह्मआ थ' दाखालिसो बावैसो माने हाबा जानानै खारदों नोंथांमोनानो नुबाय थाखादों ससियेल मिडियायावहाय खुलिबानो बिसिनिल' भिडिअ नुबाय थादों इउटुब आरो फेसबुकआवहाय आसलथे बिथांनि आसल मुङा मा दाबो सोरबा मिथियाखै जानो हागौ बिनि मुङानो जाहैबाय प्रिमि ब्रह्म थ' बियो दिनै ओरैबायदि बुंदों मोनसे मैया दाखालिनि सिगाङावहाय जे हौवानिफ्राय मोनसे फुल क्लियारिफिकेसन होदोंमोन माबोरै जादों माबोरै जायाखै आरो बिथांखौहाय थाबैनो न'आव फैफिननायनि मोनसे भिडिअ बानायदोंमोन दा बेवहाय बियो आरो मोनसे भिडिअ रिप्लाय होबावबाय बिसोरनो ओरैबायदि बुंदों बियो माने खुलुमबाय रायजोफोर आं आरोबाव बे भिडिअखौ लानानै फैबावनांगौ गोनां जाबाय आं बे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनो सानदों दि आंखौ रावबो नागिरनांला आं जे जायगायाव दं मोजाङैनो दङ आरो बिसोरनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ नागिरनांला मानो होनोबा आं बिसोरनि न'खराव थाया होननानैनो आं फैखानाय बिसोरनि न'खरजों आं मालाबाबो संसार जानो हानाय नङा मानो होनोबा बिसोरनि हौवाया आंखौ गोदान समावनो जेरैबायदि खालामदों जेरैबायदि बुंदों आं बेखौ मालाबाबो सहायनो हाया आरो आं बुंनो सानदों दि इउटुबार आदा आब'मोनखौ नोंसोरखौ आं खुलुमनानै बुंदों आंनि गुदि खिन्था बिजौ मिथिया जासे नोंसोर आंनि गाज्रि भिडिअ होनायखौ अननानै बन्द खालाम आं आखाइ खबजबनानै खुलुमदों आरो बेनि बैसोआ जेखियानो जाया मानो नाथाय आंनि बैसोआ 18 प्लास जायाखै मालाबाबो आंनि बैसोआ 17 इयार्स आं बेजों मालाबाबो हाबा जानोनो राजि गैखायामोन गुबुनासो आंखौ जर जबस्ति हरदों बिनिखायनो आङो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनांगौ आरो बिसोर आंखौ बुंदों मंगलस्त्र आसान सिन्दुर खोमाननानै फैदों नाथाय आं बिदि जेबो खालामाखै आं जेरै दं आं एरैनो फैदों मंगलस्त्र आसानखौबो आं गानजोबनानैनो फैदों बेफोरखौ आं बेयाव फैनानैसो खुफैदों नाथाय आं बिसोरनि न'खराव होआखै नाथाय आङो ओजोंहाय खुना गारबोनाया बुरजा जानायनिसो खुना गारबोदों नाथाय आं बिदि खुनानै गारबोजोबाखै आंनि आखायाव जेरैबायदि गाननांगौ आं बेफोरबायदिखौनो गाननानै फैदों आरो मंगलस्त्रआबो आंनि आखायावनो आंनि गोदोनायावनो फैफाखादों आं बेखौ मालाबाबो बेफोरबायदि हुगारनानै फैयाखै आरो खुनानै गारबोआखै मोनदोंमोन हिनजावखौ बैसो गोरलै समायना रमायना नायबाय थाथावथाव हौवानि क्लियारिफिकेसनजों आरो हिनजावनि क्लियारिफिकेसनजोंहाय खुनु मेलाया आरोना बेनि थाखायनो मानि बिथांमोननियावहाय बैबो भिडिअ होब्लानो बैबो लाबाय थादों ओंखारबाय थादों आरो बैबो सासेयाबो भिडिअ ओंखारबानो बैसिनि सायाव भिडिअ होबाय थादों थ' बे भिडिअआ माने फेसबुकाव होबाय थाग्राया माने प्रिमि बा बर'ना मा होनो बियो लाबाय थादों आरो बे भिडिअखौहाय बे जेनाखि हाबा जानानै थांनाय बै हिनजावनि सायावहाय भिडिअ लाबाय थादों आरो सासे मानसिया फेसबुकावहाय आरोना थ' लोगोफोर बियो माने बै हिनजावा जुदि दस्रा भिडिअ लाबोब्लाबो आरो बै हौवानिफ्राय सासे मानसि जानानै बा सासे मानसिया फेसबुकावहाय माने भिडिअ लाबाय थायो नैबे स्क्रिन होबाय थानाया माने भिडिअ लाबाय थायो थ' आरोबाव मोनसे खोथा बेनो जाहैबाय बिथांमोननि बुंनाया मोननै बथ साइडजोंबो माने ओरैबो माने मिलाया आरो बिथांमोनहाबो गावसिनि दायखौहाय सिङाव दोननो लुबैयो आरो हिनजावाबो गावनि दायखौहाय सिङाव दोननो लुबैयो बा दोनखुमानो लुबैयो दा गावसिनि दायखौ बयबो दोनखुमानो लुबैयो नङा होमबा बे मोनसे खोथा दा ओरैबायदि जादों दा बिथाङाबो आङो माने बिथाङाथ' माने रायजो जाखाया जाहैबाय ओरैनोबाबो माने आं रायजोखौ जानो हानाय नङा होनना बुंखाबाय गावनो खुगाजों खोबनो बे हौवाजों आरो आंनि बैसोआबो एसेबां माने जाथाराखै होनना बुंबाय थ' आं बेखौ एसे बुंनो सानदों दै थ' नोङो जुदि बैसो जायाखै थिगैनो बैसो जायाखै आरो मोजां मोननाय दङ साख'आ हमनानै लादो बैसो जायाखै मोजां मोननाय दङ दा बेनि गेजेरावहाय नोङो जेनेबा बैसो जायाखैब्ला सोरनि खोथा लानानै बा मा हास्थायनानै मा साननानै नोङो बै सेंग्रानावहाय हाबा जाहैनाय बेखौसो आङो दिनै बुंगोन दै नों मानो हाबा जायैया मानो हाबा जानो थाङा नोंहा जुदि बैसो जायाखैब्ला आरो नोङो जुदि नोमा नोम्फायाबो नोंनि बैसोखौ नोङो मिथियोब्ला बुजिखायोब्ला मिथिखायोब्ला जुदि गोसोथाय दङब्ला मानो थाङा बे मोनसे खोथा आंनि कुइसन थ' आरो बेजों लोगोसे ओरैबायदि नों हाबा जानो गोसो गैयामोनब्ला अब्लालाय नोंखौ सोर बुद्रु लांखो अब्ला नोंखौ सोर नारसोमनानै थिनहरनानै बै हौवा गोदानाव दोनहैखो गथकदारा दोनहैखो ना नोंनि बिमा बिफाया दोनहैखो ना नोंनि जाथि बंस'आ लांनानै दोनहैखो बुद्रुनानै
बे मोनसे खोथा जुदि नोंहा जुदि बैसो जायाखै आं बेहा मोजां मोननाय दंखायो आंहा आं बाव थाङा आं सेंग्राखौ फसाया बा जुदि नों बेखौहाय सिगाङाव बुंनायमोनब्ला बैफोरबायदि जाथाया जानाय नङामोन आरो बेबायदि खारबोनांनायनिसिम खोथाया फैनाय नङामोन दा आरो सेंग्रायाबो मा जुदि नों सेंग्रायाबो अथेस्थ' माने 30 बोसोर जादों 30 बोसोर जादों 30 बोसोर जाबाय जेनेबा अब्ला बिथांमोनहाबो सावरायदों माबा खालामदों होननानै बुंदों आरो थ' बेखौथ' बाद होदों आं बेखौ बुंनो थांला थ' सावराय दा बिथांमोनहाबो ओरैबायदि माने हाबाखौ थाब होनायनिखौ बुंखाबाय जाहैबाय बिथांमोनहा दाखालि क्लियारिफिकेसन होखाबाय माने बैसागुफोर खाथिखाय थाब होनाय जादों होननानै थ' लोगोफोर नोंगौ माबा मोनसे नङा मोनसे माबानि थाखाय मालाबा हुथार खुरि जायो हाबाफ्रा नङा होमबा हाबा जाखांनायनि उनावहायसो सोरबा कभिडआबो लांनांगौ गोनां जायो बेयाव जाहोन दङ रिजन दङ नङा होमब्ला बेनि थाखायसो ओमफ्राय जुदि नोंथांमोनहाबो जुदि मिन्थिखादोंमोन होननानै बुंदों एसे आङो फेसबुकनि भिडिअ'आवहाय खोनानो मोनदों मानि एसे नायनो थांनायावनो बा रायज्लायनो थांनायावनो एसे खोनाजिरखादोंमोन अब्लाबो माने जर माने रायजो जागोन बेयो गारगोन बेयो गोसोथोनायखौलाय माथो माहाजोन मानसि आरो बुजिनाय मानसि सेंग्रा मोजां लागोन बियो होननानै दा नोंथांमोनाबो 17 बोसोरखौ लाबोनानै दा दिनै आस'खान्दा रायजो जाफैनाया बा हाबा जाफैनानै दिनै नोंथांमोनहाबो दा गोजोननाय मोनाखसै आरो आस'खान्दा खालामजाबाय आरो बेराफारसेथिं खरस थांबाय हाबानि आरो बेराफारसेथिं ससियेल मिडियायावहाय भाइरेल जाबाय थाबाय दा बेफोरसो आसल खोथा साननांगौ आरोना थ' लोगोफोर मोननैबो न'खराव जुदि मिलायोब्ला बे मोनसे हाबा जागोन दै जुदि मोननैबो न'खराव मिलायाबा होमबा बे हाबा जाया संसाराबो जानो हाया आरो बिसि फिसाय मोननै न'खरजों बिसि फिसाय हौवा हिनजाव सानैजों गोरोबलायबासो संसाराबो थिग जायो आरो बिसि फिसाय सानैजों मिलायाबा संसाराबो थिग जाया माब्लाबा खारनाय माब्लाबा दावराव माब्ला एसेयावनो सहायनो हालायलाया माब्लाबा गंलायनाय जाला एसे बुंबानो खारगोन आं एसे बुंबानो रायगोन आं बा एसे माबाबानो आङो बेखौ बेबायदि खालामगोन बुगोन बेबायदि एकदमबारे गोसोआव साननाय बेबायदि मोनसे गोबां गोसोआव साननाय बा बायदि बायदि रोखोमनि खोथा थायो थ' गोबां साननो गोरों मानसि दङ नोंथांमोननि गामिफ्रावबो नङा होमबा मानो बेफोरबायदि जेनेबा बैसो जायैफोरखौ मानो लाना फैया बेसो आरो आंना नोंथांमोना सोंनाया बैसो नोंथांमोना जुदि बैसो जायैखौहाय गोबां माबाफ्रा जेनेबा आयेनावहाय बैसो जायै मानसिफोरा एसेबाबो गेजेन जाखायो नङा होमबा हाबा जानो मोना बेबायदिनो दंखायो आरो बेखौहाय सोरबा स्रोरै हाबा होयो नङा होमबा स्रोरै हाबा होयो माखासे माबानि थाखाय अब्लाबो जोंनि रायजो राजाफ्रा अननानै स्रोरै हाबा होयो बैसो जायैफोरखौबो थ' दा दिनैनि गेजेरावहाय नैबेखौसो आं बुंनो थांदों जे हौवानि न'खराव नोंथांमोनहा जुदि हौवा जेनेबा एसे बिनि सायावहाय एसे माबा खोनाखादोंमोननो माबा प्रब्लेम खोनाखादोंमोन आरो बैसो जायाखै बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो डेट अफ बार्थआव नायलायनानै आजिखालि बैसोखौहाय माबायावहाय मा होनो आधार कार्ड भटार कार्डआवहाय चेक खालामलायनानैसो हाबा अथराइज हरो आरो हाबा होयो माबाफ्राबो पुर'हितफ्राबो हाबा होग्राफ्राबो माने हाबाखौ होयोबाव नायनानैसो दा नोंथांमोना बेखौ नुखादोंबालाय मिथिखादोंबालाय मानोथो हाबा होबावा आरो मानोथो हाबा लाया दा नोंथांमोना बे गोरोन्थि आरो मानो दा दिनैनि गेजेराव मा नोंथांमोना जेनलायलायला ओरैनो भिडिअ फैयोब्ला ओरैनो भिडिअ फैयो ओरैनो भिडिअ फैहोग्रोब्ला बैबो भिडिअ होफिनबाय थायो आरो दा फेसबुकआवबो सासे मानसि दङ बेबो माने होलाबाय थायो दा बेयावनो भिडिअआ बांलांदों थ' लोगोफोर आङो बांद्राय बुंला दिनै भिडिअखौ खिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय दिनै नोंथांमोना मा बुंनो सानदों आरो मा बुजिखो दिनैनि भिडिअआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेयो दै मालाबा नोंथांमोननि कमेन्टआबो नांगौ मानो होनबा मालाबा नोंथांमोननि कमेन्टआबो आंनि थाखाय खामानि होयो बेनिखायनो आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेयो नोंथांमोना कमेन्ट खालामनांगौ आंनि जानाय जायैखौबो आं बेयावनो मिन्थियो थ' लोगोफोर कमेन्ट खालाम